प्रमद बर'आ जुदि बिसोरखौ लाबोआमोनब्ला दिनैहाय बहाय बेगरबो फोनाय जायामोन रज'नायबो जायामोन बिफांबो जायामोन गेरेमसाबो जायामोन दासो जाबायना गेरेमसा जाबायना बेखौ बुखुनो हागोन ना हाया दा बुखुनो हागोन ना हाया रायजोफोर बुखुनायाथ' बुखुनांगोन हागोन ना हाया प्रमद बर'आथ' बुखुनो हाया नुखाबाय लोगोखासो नालाय लोगोखौ लोगो बोरै जोख्रांनो बेलाय होखारनो बेलाय हानाय नङा दा जुदि बिदि दिनै जों एसे साबसिन ग्रें ग्रें रायजो जादों बे जायगायाव दङ मिनि बाला बाला खुसियै गाबोन जुदि बिसिनि आखायाव थांनांगौ जायोब्ला बैसिनि आखायाव गुबुनफोरनि आखायाव बै सरकारफोरनि आखायाव जोंनि अबस्थाया मा जागोन जेरै बिटिसि बासिनि जोंनि रायजो राजाफ्रा बिभिन्न जाथि गोष्ठी जोंनि अबस्थाया मा जागोन जोंथ' बिसोरजोंसो सालायजानोसै ना नङा होमबा गोदो जोङो बिटिसि मोननायनि सिगां बेवहाय आसाम होननाय दङमोन लामा मोनसे मोननो थाखाय दंग' मोनसे मोननो थाखाय बिडिअ अफिसाव थांनानै सेन्देल फिथा जलायलायनाय जोंनि आबै आबौनिफ्राय खिथायो थांबाबो जाया माने होखाया गुरुत्वनो होआ बैबायदि अबस्था फैया होमबा बेबायदि अबस्था फैनोसै ना दा बेहायनो रायजोफोर जोङो दा बेखौनो जोङो सिन्था खालामलायनानै बोरैहाय बेनिफ्राय जोङो उद्धार मोनगोन नै दानिया उद्धार मोनथारनांगोन ना जोङो उद्धार मोनाबाथ' जाया बेखायनो जोङो रायजो राजाफोर जों बिपिएफ राजखान्थि हान्जाया बुंदों जोङो बेखौ खुनुदिन जाहोआ जोङो बेखौ जों खुनुदिन जाहोनाय नङा जोंनि ओनसोलाव थानाय आइ आफाफोर जेरै बेहाय बेबायदि माने एखे मोजां एखेबारे आमदार जों बर'नि मोखां बर' दख'ना गाननाय गामसा गाननानै ज' ज' जाजाय संसार जादों बाजार जादों रै रुमु एखेबारेसो मोजां बेफोरबायदि जायगायावबो थानानै संसार जादों बेफोरबायदि जानाय जायगाफ्राव जाहाथे खुनु गाज्रि बार बारनानै जोंखौ जाहाथे बै पर्बत जरा बायदि खोनाबायना पर्बत बरा जाहाथे उच्छेद जाहाथे खालामनो हाया बेनि थाखाय जोङो बिपिएफआ खामानि मावगोन खुनुदिन जोंनि मानसिखौ बहाय जाहाथे खुनु उच्छेद खालामनो हाया इउपिपिएलआथ' बुंदोंमोन बेखौ जों बिदि खालामहोआ खिन्थु खालामदोंना जायगा जायगा खालामाखै आंथ' नुदों माफाया आंथ' फैयाखै अबयस्से जोंहा नै बे बिनानावफ्रा फैदोंमोन खनसे बै उच्छेद जानायाव एसे माइरंफोर होफैनो जेलसो माबा केससो जालाजोबदों नायनो फैदोंसो माइरं होफैदों केस जाबाय अननांगौना अनदों जेनेबा मोनसे बाहाय बिफद जाबाय जोंथ' माइरंबो होनो फैगोन ना दालिबो होनो फैगोन ना होमबा अननांगोन दा बै सरकारा जे जोंनो जे मोनसे खोथा होदोंमोन बे सरकारा दिनैहाय जोंनि प्रति बेसेबां अननाय दं दा जों बेखौ रोखा रोखा नुगासिनो दं पर्बत जरा बायदियाव गोदो जोंहा मामोनलाय जोंहा सासे दंमोन ना मा होनोमोनलाय कालिचरन गुरुदेब दंमोन ना बिनिफ्रायनो बे थाबोनाय संसार जाबोनाय इन्डास्ट्रिखौ नांगौ जोंनो नाङा नङा उद्दगखौ नांगौ खिन्थु उद्दगखौ बे मानसि थानाय जायगायाव जबरदस्त जोंनि आइ आफा थानायखौ उच्छेद खालामनानै होयोबाथ' बिदि गाज्रि जागोन ना जाया होमबा बबाव थाङो जोंलाय जोंहाथ' मेरला खालि हा दं गैया होमबा आंथ' बुंदों बै जोंना आइ नदि गैया होमबा दाखालि बुंलांबाय आं आइ नदियाव ओरैबायदि दै खुरखानानै हाजार बिगा दङ लाबोना बहाय मानसियाबो खथि जाया बास इन्डास्ट्रियाबो जागोन बिदियाव लाबोब्रा मानसि थानायखौनो सोरबा होनानै माने सोरबा आदानि फादानिनो होनानै माबा बहाय इलेक्ट्रिसिटि खालामनाय साख्रियाबो 10,000सो मोनगोन जाहैदों जोंहा आं थालिगाव खाथिनि दासिम बे थालिगावआ माने 1900 माना 1971 1971 बे मायथाइयाव गायसननाय जादों इन्दिरा गान्धीया फैदों बिराद गिदिर इन्डियायाव फर्थ मोनब्रै पजिसन थानाय बियो बहायनो दा साख्रियाला 950 जनल' बै साख्रिया आरो बे लेबारफोर बाय बे खेजुरफोर माने थांलाय फैलाय 1,500 जायो आरोखि सिफायनो हाया रायजोफोर खुनुदिन बेखौ सिफायनो हाया बेनो खमथायानो नोगोद दंखायो बे गतिके जों बेखौ बुंनो हायो फिसा रायजो मोननै लुथारसोमोन रायजोफोर मोननै खमथाल' मोननांसिगौमोन बे जाहैदों जोंहा न'खर माबा हम होनना बुङो इंलिसाव हम होननानै बुङो हम डिपार्टमेन्टजों डिसिएसपि कन्ट्रल खालामग्रा हमखौ जुदि मोनोबानो आरोबाव बे फैसाया जोंना दिल्लीनिफ्राय ओरै फैयो आसामाव ओमफ्रायसो ओरै फैयो दा जों मा बुंदों मा ओरैहाय जुदि डाइरेक्ट जुदि फैयोमोनबा दिल्लीनिफ्राय
बे मोननै डिपार्टमेन्टआ फाइनान्सजों जुदि हमजों जुदि फैयोमोनबा बे आलादा रायजो जाबायमोन रायजोफोर होमबाना आसाम बादि बे रायजो जाबायमोन जोंहा गासिबो जों हिसाबै जों मावनो हाबायमोन बे मोननैल'थारसैमोन रायजोफोर नंखायनो बिटिसिनि क्षमताखौ दिनैहाय दिल्ली सरकाराबो आसाम सरकाराबो बै समावहाय उल्टां फाल्टां खालामनो हायाखै बा जेबो बिबायदि सिफायनो हायाखै खिन्थु नैबे बिटिआर फैनायनि उनावहाय मा जाहैबाय लासै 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 होनबा आसाम गभर्नमेन्टआसो बेखौ सालायगासिनो दङ जोबलांगासिनो दं दा बेखायनो रायजोफोर जोङो बेखौ जोङो बयबो साननो हायो नंखायनो जोंनि बे फिसा रायजो बायदि बिटिसिखौ बासायनाङा होनबा बासायनांगोन माबोरै बासायनो जों बेखौ हायो आं दहाय मोनसे बुंदों बिपिएफआ सिन्था खालामदों सिदान्त लादों जों खुनु राष्ट्रीय दलजों कंग्रेसआनो होन बिजेपिआनो होन जों बेवहाय जों बिसोरजों जों लोगो जानाय नङा जों हारसिंनो अदालगुरिनिफ्राय लानानै बाक्सानिफ्राय लानानै चिरांनिफ्राय लानानै क'क्राझार लानानै जोङो दा जों नुबाय अदालगुरियाव गैयाब्लाबो 10थायाव 6थाखौ मोनखागोन रायजोफोर अदालगुरियाव 1 नाम्बारा बिपिएफ दा दोहौआ 2 नाम्बाराव बाक्सायावबो जोंनि बिपिएफ अदालगुरिया बुंदों जोङो 6था हरगोन 6था जों एमसिएलए हरसिगोन बाक्साबो बुंदों 6था हरसिगोन 6था 12था जाखाबायना क'क्राझार हाग्रामा सारा मालाय बुंगासिनो दङ बिसिनाव सासेल'सो जेनदोंमोन सरकार जानो फिसानांगौ 21 नांगौ चिरांखौ दोनथ'बावबायसो बे जाहैदों माबा बनास नांगौनि बारा बनास मिथिबाय बनास हिसाबै जों बेखौ दोनबाय जों जोंहा बांसिन मोनबाय नालाय सरकारा जों जाबाय सोरखौथो नांगौ जोंलाय बेनो ना बांख'आ आरो बेबादिनो दिनैहाय जोङो सिन्था खालामनानै खामानि मावदों आरो बिटिसिखौ जोङो जेलानाखि जों सरकार जागोन बै गोमानाय पावारफोरखौ जायखौ जों मावनो हायाखै शिक्षायावबो जों मावनो हास्लाबाखै शिक्षायावबो आद्रा जाबाय बिटिआर बे प्रमद बरिमोननि थाखायनो इउपिपिएलनि थाखायनो लामा बान्दोखौबो मावजोबनो हाला जायगा माबा उच्चेद खालामलाबायनाय बेफोर जिनिसा दिनैहाय जादों बेफोर जाहाथे जानो मोना सरकार फैनाय लोगो लोगो बै जों बुंनाय जेनाखि बिटिसि शिक्षिदल नैबेनि क्षमताखौ जों लाफिननानै जाहाथे रुजु रुमु जोङो बेवहाय बर' रायजोफोरखौ रायजो जाहोनो हायो जोंनो उन्नयनखौ जाहाथे खालामनो हायो बेनो जोंहा मोनसे सिदान्त बेनो जोंहा मोनसे सिन्थाधारा जिहेतु दा सम्भब नंथ'वा बे हिसाबैसो जोंनि एबसु जोंनि दैदेनगिरिफोर रायलायनायनि गेजेरजों जिहेतु जोङो स्टेप थांनांसिगोन आलादा रायजो मोननैसो सम लागोन बेखौनो लानाय जाथों आरो बे सुक्तियावबो मालाय हाग्रामा सारा बुंदों बे बिटिसिआ फाइनाल जानो हाया फाइनाल होनानै लिराखै खिन्थु प्रमद बर'आ मा जाहैबाय बिटिसिनि दुइसिन बिटिआरखौनो फाइनाल होननानै लिरना फैबायलै दानिया जाव फाइनाल माने बल खेलाखौ खोनायाखै होनबा फाइनाल माने जोब्बाय दा बेवहाय मा होनदों आलादा रायजोनिबो खोथा गैला रायजोफोर आन्दलननिबो खोथा गैला बेनो फाइनाल बेसेबां कमप्रमाइस खालामखो बेसेबां सरनाथ' जाखो बेथ' बुंदोंमोन ना गोदो आलादा रायजो नङाबा आं जिराया जेबो जाया होनखादोंमोन एखे जाथारा होनथारदोंमोनलै सैथो जोंबो सानदोंमोन जामारनाय नङा नामाब्लाय बिदि थांसिगोन नामा सानदोंमोन जों खिन्थु नुबाय एखे नै जाहा एनडिपि फाइफ्रा आल'सना खालामगासिनो दङ मोजांबो जासिगौमोन खिन्थु एनडिपि फाइफोरजों खब्र' बारस'नानै सहिया होगारबाय जाव फाल' थुल' मा होनो बेखौ हाब्र' थुब्र' जागाबाय आरोखि बे औ बे बिदि जाबाय आरोखि दा बे जोंनि थाखाय बिराद गाज्रि जादों जेखिजाया आं बारा गोबां बुंलाया आलासिफोर गोबां दङ जेखिजाया जोंनि जाहा बे चिरां दहाय बुंबाय चिरां गुवार हिसाबै जोंहा हाग्रामा सारानो बे इंगित होगासिनो दङ माने फैनायनि खोथा बुंगासिनो दङ आरो जोंहा बे आं दहाय बुंनाय बायदि मोनोब्लाथ' मोजांथार ना होमबा गाहायानो दाग्रोग्रायानो जुदि फैयोब्ला दिनैथ' बेनो गारजेन ना बेनो गारजेन दा जोंनि मोजां गाज्रिखौ सिन्था खालामनानै खामानि मावग्राया बेनो दा